सोरबा एनडिबि सोरबा एबसु सोरबा माबा बेखौ बारा बोखावनानै जों रायलायनो नाङा नाय एटलिस्ट 5 बोसोरखौ रायजोफ्रा होबायब्ला 5 बोसोरखौ नाय बिनि उनाव जुदि गाज्रिबा जोगारदो मोजांबा बरफिनदो रनिकाटा दालाइसा स्टेट बैंक अफ इन्डियाखौ दिनै रनिकाटा टाउन कमिटिनि गाहाय नेहाथारि बिरदाव मुसाहारि आरो डक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव 32 बोसोरनि उनाव फिन गोदान स्टेट बैंक अफ इन्डियानि ब्रान्चखौ दिनै बेखेवफुंनो हाबाय। लोगोसे रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारियाबो फोरमायोदि बे स्टेट बेंकखौ रुनिकाटायाव लाबोनायजों लोगोसे रायजोफोरा गोबां सुबिदाखौ मोननो हागोन आरो खोथा होबावोदि सामथाइबारिनिफ्राय दादगारि थांनाय लामाया नेशनेल हाइवे जानो थांगासिनो दङ आरो दादगारि शान्तिपुरखौबो जौगाहोनायनि थाखाय खामानि मावगासिनो होननानैबो फोरमायो। ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम खौरां आरो खोब गोजोनथाव बाथ्रा जे दिनैहाय स्टेट बेंकनि मोनसे ब्रान्चआ बेवहाय खुलिबाय आरो स्टेट बेंकनि ब्रान्च मोननो थाखाय बा बेंकनि ब्रान्च मोननो थाखाय बृहत्तर बे रुनिकाटा ओनसोलनि रायजोफोर लुबैबाय थादोंमोन। ओरै दादगारिनिफ्राय लानानै सातिपुर रुनिकाटा गुरुबासा बेंटल बे बिराद गुवार मोनसे एलेकायाव कुनु बेंक गैयामोन। मोनसे समाव दङमोन नाथाय दिनैहाय 32 बोसोरनि उनावहाय बे बेंकखौ दिनै मोननो थांबाय। गतिके रायजोफ्रा खोब फुर्ति जादों दिनै बयबो बाहागो लादों खोब मोजां जादों आरो बेंकनि गेजेरजों जौगानाया जागोन। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सान्ति फैबाय दा सान्ति फैनायखाय रायजोफ्रा उन्नतिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों। दा खामानि मावनोबाथ' फैसा नांगोन थ' बेंकनिफ्राय जि सरकारि स्किमफोर दङ लन लानायनि बेबस्था दङ बेखौ दिनै मोननो थांगासिनो दङ। बेनिखायनो रायजोफ्रा खोब फुर्ति जादों आरो आं खोब गोजोननाय मोन्दों जे भारतीय स्टेट बेंकआ दिनैहाय बे रुनिकाटायाव बेंक खुलिबाय गोदानै खुलिनाय आगोलनि लांनाय नङा बे गोदानै खुलिना होनाय। दिनै गासिबो बेंकनि बिथां अफिसारफ्रा बेयाव फैनानै बाहागो लादों जों बयबो मदद होलायलायदों खोब गोजोननाय मोन्दों। आं मिजिंथिदों रुनिकाटा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बेजों लाब जागोन आरो बे बेंकखौ गावनि बेंक हिसाबै जोंनि आइ आफा रायजोफ्रा बयबो जोथोन लागोन होननानै आं मिजिंथियो। बेनिफ्राय गेलेम्फुसिम जे थांनाय लामा बेयो मोनसे नेशनेल लामा नेशनेल हाइवे जानो थांगासिनो दङ। बे प्रक्रिया फ्राय सोलिगासिनो दङ। दा जिखिनि गाज्रि थासारि जादों बेनिबो मोनसे रिपेयारिं दा सोलिगासिनो दङ। सामथाइबारिनिफ्राय सान्तिपुरसिम फ्राय जाबाय माखासे लामा दंबावो। आं मिजिंथिदों बे साननैसोनि उनाव जागोन आरो जों बेखौ लानानै गोनो गोथो जेबो जानो नाङा मोजां मोनसे प्रजेक्ट जानो थांगासिनो दङ आरो सामथाइबारिनिफ्राय गेलेम्फुसिम बे लामाया बिराद मोजां जागोन गोख्रों जागोन आरो बेजों नांजाबनाय जे टाउन फिसा फिसा दङ दादगारिसिम लानानै जों सातिपुर ओजों रुनिकाटा थाबाय जोंहा ओजों गुरुबासा थाबाय जोंहा सान्थाइबारि थाबाय बे गासिबो एलेकाफ्रा मोनसे रांखान्थि जौगानायनि मोजां लामाखौ मोननो थांगासिनो दङ। गतिके रायजो राजाफोरनिसिम आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय जे जों एसे धैर्य हम साननैसो उनाव जों गासिबो जौगानायनि लामाखौ जों नुनो मोनगोन। दा 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव जादों बे कड मथे बे डेपिनि जे केडारफोर दङ रियेलाइजेसना जानांगौ बेनि प्रक्रियाया सोलिगासिनो दङ माखासे अलरेडि मोनबायबो। दा बेवहाय मोननै केटेगरि दङ जे मोनसेया जाबाय मा डाइरेक्ट केडार एनडिपिनि माखासेया जाबाय सेम्पिटाइजार। दा एनडिपिआ जिफोर लिस्टखौ होनाय जादों आसाम सरकारनो बे लिस्टखौ स्क्रुटिनि खालामनायनि माखासे नेम निथि दङ। बेयो माखासेया जाबाय माखासेया खालामगासिनो दङ। दा माखासेया मोनबाय दिनैसिमथ' मोनि खोथा गैया नङा होमबा। थ' गतिके जों एसे धैर्य हमलायनांगौ बेयो जागोन जों बुंबाय थादों रिहेबिलिटेसना जाजोबगोन खालि केस बाय केस माखासे केटेगरिखौ स्क्रुटिनि खालामनानै होलांनायनि बेबस्थाया जागोन। गतिके बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जेबो जानो नाङा जों गाज्रि सावरायनो नाङा। जोंहा मोनसे दायित्व दङ सुक्ति जाबाय गभर्नमेन्टआ मोनसे दायित्व दङ बिटिआर सरकारा मोनसे दायित्व दङ बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दं। दिनै मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावबाय थादों जों माने सुक्तिया जाफुंनांगौनि बाथ्रा दङ फार्स्टिं केडारफोरनि रिहेबिलिटेसन बाथ्रा दङ खालि केडारफोरनिल' नङा बेथ' केडारफोरनिल' बाथ्रा बुंनो नङा होमबा। बेनो केडारफोरनिल' बाथ्रा नङा गोबां जोंनि गोरिब गुन्द्रा दङ आन्दलनाव गोबां खहा जानाय मानसिफोर दङ बेफोरखौबो जों गासै समावनो जौगाहोलांनायनि माखासे प्लेनिंखौ बाहाय खालामबाय थानाय जादों। गतिके जोङो बिटिआर ओनसोलनि जौगानायनि बाथ्रा सावरायनायाव आं सानो जों बेवहाय बारा सोरबा एनडिबि सोरबा एबसु सोरबा माबा बेखौ बारा बोखावनानै जों रायलायनो नाङा। एन्टायार बिटिआर एलेकायाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जों समानै लांनांगोन साख्रि मोनैफोरखौ साख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ जोङो लानांगोन आरो हालुवाफोरनि जि हालुवा माने आबाद मावनानै जाग्रा मानसिफोरनि थाखाय जे सुबिदा बेखौ जों होनांगोन। फारफ्रोमबो बिथिंजों जों जुदि मावलाङोबासो जोंनि गेजेराव मोजाङै जौगानाय फैयो। बेनि थाखाय एसे सम नांगोन। गतिके प्रमद बर'नि दैदेननायनि जि सरकार दा बिजेपिजों लोगो नांनानै जों सरकार सालायबाय थानाय जादों बे माखासे प्लेनिंफोरा दा सोलिबाय
बोसोरसे थांबाय न' दाउट बेयावबो जों कर'ना लोगो मोनबाय माखासे खामानि मावनायाव एसे टाइम लायो आरो बे गोदान सरकार फैनाय हिसाबै गोदान सिन्था थायो गोदान मोनसे एरेन्जमेन्ट थायो बेफोर मावनायाव एसे माने टाइम लानाय जायो गतिके बेखौ लानानै आं सानो रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा आरो बेखौ लानानै जों बेले बेजे बारा रायलायनोबो नाङा मिडियाफ्रावबो जों बारा नेगेटिभ जों सेन्स लानो नाङा आं बयखौबो खावलायगोन जोंनि रायजो राजाफोरखौ जे जिहेतु 1.5 बोसोर जादों जोंहा मोनसे थांखि दङ जों बेखौ मावलांबाय थागोन आरो नाय एटलिस्ट 5 बोसोरखौ रायजोफ्रा होबायब्ला 5 बोसोरखौ नाय बिनि उनाव जुदि गाज्रिबा जोगारदो मोजांबा बर'फिनदो गथे गणतान्त्रिक भाबै लामाया दङ बे बिथिंखौ नोजोर होलायनानै जों दावगालांगोन 32 बोसोरनि उनावहाय दिनैहाय नोंथांमोना गोदानै दावबायनो फैलांबाय आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम रुनिकाटा टाउन कमिटिनि जानानै आङो गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोङो जोंनि रुनिकाटा स्टेट बेंकआ जोंहा थांनाय 1989 मायथाइयाव नैबे रुनिकाटानिफ्राय जोंहा क'क्राझाराव शिफ्टिं जानायनि उनावहाय जों दिनैहाय 32 बोसोर गोलाव सम मोनसे जोङो नैबे ओनसोलाव जोङो बेंक गैयैनि थाखाय गोबां भुगिनांदोंमोन दा बे भुगिनांनायखौ नुनानै जोङो थांनाय 2021 मायथाइनि 15 मे खालि जोङो रुनिकाटा टाउन कमिटि जोङो दानानै लादों बे टाउन कमिटिनि गेजेरजों जोङो बे ओनसोलाव गोबां माखासे अनुस्थान गायसननायनि थाखाय जोङो सिमां नुदों थांखि लादों आरो नोजोर लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो थांनाय नैबे 2021 मायथाइनिफ्राय लानानै नै दिनैसिम नैबे जोंनि रुनिकाटा बाजार ब्रान्च बे बेंकखौ बेखेवनायसिम जों गोबां माखासे सौग्राव सौसि खामानि मावनानै नैबे जोंनि बेंकखौ जों दिनैहाय जों मोगथां महर होनो हाबाय जों दिनै बेखौ बेखेवनानै होनो हाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो जोंहा नुजाफैनो हादों जोंनि नर्थ इस्टनि जोंहा रिजनेल चिफ जेनेरेल मेनेजार जोंहा रमेश आर.एस. बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनिनो रायजो सभानि MP जोंहा श्रीजुत रनिगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेंकनि गोबां जोंनि मावथि बिथांमोनहा बाहागो लादों जोंनि बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर रायजो राजाफोर दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बेंक बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जों बेखौनो मिजिं खालामनो हायो बे दिनैनि बेंक बेखेवनायनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोङो जथेस्थ' जोङो खामानि मावनो हागोन गोबां जोंनि गोदान जोलैफोरनो बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि जाहोन निसय जों बे बेंकनिफ्रायनो माबा मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन जों बेखौ आसा खालामनो हायो जाहाथे बे बेंकनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव गोलाव जिखिनि जेंना बे जेंनाखौ जोङो मोगथां महर होनो हागोन आं बेखौ खावलायगोन आं बेखौ मिजिं खालामगोन आरो आं मिजिं खालामगोन जायफ्रा जोंनि बे ओनसोलाव जेसेबांनाखि गुबुन गुबुन बेंकआव जोंहा एकाउन्ट दङमोन बे SBIआनो जा गुबुन गुबुन बेंकआवनो जा बिथांमोनहा जाहाथे बाहाय ट्रेन्सफार खालामनानै लाबोयो आरो जोंनि गोबां जेंनानिफ्राय जोङो निश्चय उदां जायो बेखिनिखौ आङो दिनै साफ्रोमबो रायजो राजासिमनि आङो रुनिकाटा टाउन कमिटिनि जानानै आं गुरैयै खावलायनाय जाबाय